Komod baro hai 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 Komod baro hai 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 Azam Sarkar hai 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 Azam Sarkar hai hai Ang may mod boro ko baw logo moन्दों फैदोंमोन बियो मा नायनो फैयामोन आं बुंदों बे हस्पिटाला बावनो थानांगौ बिनिफ्राय मा लांनांगौ आंखौसो होनबाय नों सिनियर मानसिया बिदि बुंनो समाया मेडिकेल कलेजखौ नोंसोरनो लाबोदों ना हय जोंनो लाबोदों खिन्थु बैथ' मेडिकेल कलेजसो नैबे माने देहा फाहामसालि बे जोंनि डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टाराव थानाय मोनसे सिभिल हस्पिटाल बिनि बाथ्राया आलादा बे रुपनाथ ब्रह्मनि मुङै नामाकरण जानाय मोनसे हस्पिटाल जोंनि पितामह जोंनि बिफानि आमोलाव सासे जोंनि लिडार माने भारत स्वाधीनखौ खालामनो थाखाय आन्दलन खालामग्रा सासे व्यक्तिनि नामाव बे हस्पिटालखौ खालामदों आरो बे हस्पिटाल रुपनाथ ब्रह्म हस्पिटाल তেখেতৰ মৰ্যাদাটো আমি ৰাখিব লাগিব অকল তেখেতৰ মৰ্যাদা নহয় बिनि मर्यादाखौ लाखिनांगौ बेल' नङा बाव माने सोरबा मेथर खालामनानै जाग्रा सोरबा माने हाजिरा मावनानै जाग्रा बिसोरो लोमजाबा साजाबा सिरियास जाबा हठाৎ माने गारि लानानै लांनांगौ बेफोरखौ हायाना गतिके ইয়াতে আমাৰ सिभिल हस्पिटालটো লাগে फार्मासिस्ट अरूप कुमार बे गाव बुंनाय बाथ्रासो फार्मासिस्टफ्रा धरना खालामदों जेनेबा दे बिसोरबो खालामनांगोन बिथांमोनाबो नङा होमबा खालामनांगोन दा बिसोरनि सेन्टिमेन्टआबो ज' जादों थारमाने जोंना पाब्लिकआ बयबो लुबैदों बेहाय धरना होनांगौ होननानै खिन्थु अर्गानाइज खालामाखै आं मैयानिफ्रायसो बाव थादों ओमफ्राय दिनै सेकेन्ड डे जाबाय आङो गाबोन मन्थ्रिजों लोगो हमहैनो होननानै आङो फुङाव बाथ्रा रायलायनो मोन्दों बिथांखौ आं मैया नागिरदोंमोन बिथाङा मैया आंजों फनाव कन्टेक्ट जायाखिसै दिनै गावनो माने माबायाव 7:30 पौने 8टायाव आंजों खननै फन हरदों 7:30 हरनायखौ आं मोनाखिसै पौने 8टायाव फन हरनायखौ आं मोनबाय रायलायहरबाय आरो नोंथांमोननि गुबै दाबियानो जेरैखि जाया थानांगौ बाव फुल फ्लेजेड सिभिल हस्पिटाल हिसाबै थानांगौ बेहाय जोंनि बयनिबो सार्थनि थाखाय मेडिकेल कलेजाबो जोंनि बुस्थु जों मोननाय बुस्थु बेखौ नोङो पोस्ट क्रिएट खालामनांगौ पोस्ट क्रिएट কৰা নাই পোষ্ট ক্ৰিয়েট নকৰি ৰেডিমেড বস্তু লৈ যাই পেলাই তাত এনে চলাব বিচাৰিছে আৰে পোষ্ট ক্ৰিয়েট কৰক তাত পোষ্ট ক্ৰিয়েট কৰি পেলাই ডাক্তৰ নিয়োগ কৰক নিযুক্তি দিয়ক তাত যিমান ষ্টাফ লাগে বিভিন্ন ক্লাছৰ ষ্টাফ লাগে সেইবিলাক দিব লাগে পোষ্ট ক্ৰিয়েট কৰি পেলাই মানুহ নিযুক্তি দিব লাগে সেইটো নকৰাকৈ ৰেডিমেড আমাৰ বস্তুটো লৈ যাই পেলাই এনে দেখাব বিচাৰিছে হয় এইটোৱে নাটক কৰি আছে এতিয়া আমি কেনেকৈ মানিম হয়তো जों बोरै मानिनांगौ बेखौ बेखौनो लानानै जों दिनै देखायदों सरकारनि बिरुद्धे जोङो बेवहाय माने रायजो राजाया जोंनि आइ मावफ्रानो रासिन जोंनि आइ मावफ्रानो बांसिन उसुबिदा सोरबा प्रेगनेन्ट जायो प्रेगनेन्टआ माने सासे गथ' आजायनो थाखाय डाक्टार लोगो नांगौ बे हिसाबै बेवहाय जोंनो नांगौ आरोखि जोंनोल' नङा गामि साखाथि फाखाथि थानाय गामि बे गामिफोरनि थाखायबो नांगौ बे हिसाबै जोंनि बे इनफ्रास्ट्राक्चारखौ बे एसेटखौ बिनिफ्राय लानानै थांनो नाङा लानानै थांबाय अलरेडि उपाय गैया बिस्राथ' थिनहरजानाय मानसि সুপারিনটেন্ডেন্ট যা ডাইরেক্টরান যা বিটিসিনি ভিতৰত থকা ডাইরেক্টর তেওঁতো কৰিবলগীয়া একো নাই চৰকাৰে মানে কিবা ডাইৰেকশ্যন দিছে এই গতিকে তেওঁলোকেতো হাত দাঙি দিব লাগিব উপায় নাই চৰকাৰৰ কথা মানিবই লাগিব গতিকে আমি পাব্লিক হিচাপে ইয়াত আমি বিক্ষোভ কৰিছোঁ